आंनि के प्रडाक्शन यूट्यूब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे जारिमिनारि नुथायखौ बे भिडिअनि गेजेरजों फोसावनो आखायाव लाबाय। जारिमिनारि नुथाय भुटिया फुख्रि। बे भुटिया फुख्रिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कसिबिलाव दं। मोनथिजायोदि बे फुख्रिखौ भुटाननि भुटियाफोरा गोदो गोदाय जावना गालांनायखाय बेनि मुङा भुटिया फुख्रि जानानै थायो। फुख्रिनि सेरावनो गंसे समायना मन्दिर। बे मन्दिरा शिव मन्दिर। আমার নাম কি সোহানগঞ্জ। এই পুখুৰীৰ বিষয়ে আপুনি কিবা জানে নেকি? এই পুখুৰীৰ বিষয়ে বহুত আগত মানে আছিল, আমি সময়ত জন্ম হোৱা নাই। বহুত আগত ইয়াতে ভুটিয়া আছিল বোলে, গোটেইকেইটা বনাইছিল। কেইটা পুখুৰী আছে? ইয়াতে দুইটা পুখুৰী আছে, ৰাজা ৰাণী বুলি কয়। কোনটো ৰাজা কোনটো ৰাণী পুখুৰী? দুই ৰাজা হয়, আৰু ইফালে আছে এইটো ৰাণী পুখুৰী। এইটো কোন ঠাইত পৰে এইটো? এইটো আমাৰ 1 নম্বৰ চাহ বাগিচা গাঁও পৰে। আৰু এই পুখুৰীটো আমি নদীৰ নামত এইটো মাছটো আমি ৰাইজে এৰোঁ, আৰু মন্দিৰত খৰচটো যায়। মাছটো ইফালে মন্দিৰটো সেৱা যতন কৰোঁ। আৰু ওচৰতে এটা মন্দিৰ আছে, এই মন্দিৰটোৰ নাম ওচৰতে এটা মন্দিৰ আছে, এই মন্দিৰৰ নামটো কি? আপোনালোকৰ ইয়াত মই এটা এই ইৰিগেশ্যন প্ৰজেক্টৰ নামটো কি? কি নাম এইটো? এইটো পানী লয় ৰাইজে পৰা পানী লৈ যায়। ইয়াত মানুহবিলাকে যে বৰশী বাই আছে, এইটো কি ৰাইজে বৰশী বাব পাৰে না? ৰাইজে পাৰে, সৰু সৰু মাছকেইটা উঠায়। আৰু যোনটো আমি এৰা মাছটো আমাৰ ৰাইজৰ হয়। ইয়াত কিমানমান ডাঙৰ ডাঙৰ মাছ আছে? ইয়াতে হয় 1.5 কেজি 2 কেজি এনেকৈ ডাঙৰ ডাঙৰ হয়। এতিয়া এই পুখুৰীটো কিমান দ আছে ইয়াত? বহুত দ আছে, মোটামুটি কিমান দ আছে ইয়াত? 7 ফুটমান হ'ব। এতিয়াও পানী তলত 7 ফুট আছে না? আছে আছে। বেয়াवहाय আপোনালোকে মাছ পাইছে না? এনে কিমান কিমান পাইছে মাছ? হয় নেকি? ইয়াতো মাছে নাই দেখোন। আপোনালোকে ঘৰত থৈ দিলে। তুমি কিমান পাইছা? মই পালো। কিমান পাইছে? মাগুৰ এটা, গৰৈ এটা। এতিয়া হৈ গ'ল। এতিয়া ঘৰত যাই কিনে বনাই কিনে খাম আৰু। এতিয়াতো চবে মাছ তুলি আছে ইয়াতে না? মাগুৰ বেছি পাইছে। এইটো পোৱাই নাই দেখোন। পাইছে, ই সদায় বেছিয়ে না। বিক্ৰী কৰিব লৈ যায় ন? আপুনি পাইছে নাই দাদা? পাইছে, পোৱা নাই। পাইছে কি জানি? এতিয়া তাৰমানে ইয়াতে মাছ ধৰি ভাল লাগে ন? গোটেই পুখুৰীটো ঘেৰি পেলাই তেওঁলোকে মাছ ধৰি আছে। এইটো পুখুৰী হ'ল, ইয়াৰ পানী। आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो। गोजोन्थों। भुटिया पुखुरी आरो बे भुटिया पुखुरीनि जा मन्दिर शिव मन्दिर, बे शिव मन्दिरनि खटखटि नै जों आंनिनो बे के प्रडाक्शननि खौरां बुथुमगिरि बाबुल बसुमतारी बिथां सारा दिनै खटखटियाव गाखोबोगासिनो दङ। बे मन्दिरनि खटखटि, नैबे मन्दिरनि खटखटि बेजों फैदों। आरो नैबे मन्दिर, बेनो थानसालि, बियो नैबे थानसालि। बेवहाय कारेन्ट गैया, बिथांमोना कारेन्टनि बिराद असुबिदायाव गोग्लैना दङ। बे इमान समायना मन्दिर, बे समायना मन्दिरा फारसेथिं मोनसे खटखटि आरो नैबे फारसेथिं मोनसे खटखटि दङ। गाहायनिफ्राय गाखोबोनाय खटखटि बियो। बिथिंनो बे मन्दिराव दर्शन खालामनोबा बिथिं फैनांगौ जाहैयो। आरो बे मन्दिरनिफ्रायनो गाहायावहाय गासै फुख्रिखौ नुनाय जादों। नैबे फुख्रिया बेयावहाय माखासे गामिनिफ्रा बोरसि बोनगासिनो दङ, ना बोनगासिनो दङ। बेयावहाय ना मोनो बिथांमोना, मागुर, बामि, बेबायदिनो फिसा फिसा ना बेयाव हगारो बिथांमोना रायजोफ्रा। आरो बे फुख्रिनिफ्रायनो बिथांमोना नाखौ बोखांनानै समाव बोखांनानै नैबे मन्दिरनि जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथांमोना मावलाङो बायदिसिना फुजा फाथाल होनायावहाय। बेनो नैबे जाबाय फुख्रि, भुटिया पुखुरी। आरो बियो मन्दिरनि सोनाब खोलाहा जागोन, खोला सोनाब जागोन।
नैबे आरो बिथिं माने दङ माबा मा होनो साहा बागान कुसिबिल साहा बागान ना बेयो बिथां आंजों सासे दंफायो बिथाङा बेनिनो भुटिया पुखुरिनिनो फंबाय बिथाङा जाबाय आदिबासि दै नाथाय आदिबासि होननानै बिथांखौ बुंनो हाया बिथाङा बिराद मोजां बर' रोङो दा नैबे मन्दिर नङा होमबा ओमफ्राय आदिबासि हिसाबै नोंथाङा ओरैबायदि मोजां बर' रोङो मा समनिफ्राय नों बर' रायलायनो रोंगो जोंनिफ्राय गामियाव दङमोन बर' गामियाव दङमोन बर' सुबुंजों लोगोसे एखेलोगो जानाय लोंनाय एखेलोगो थायोमोन दा आं माने फुजा जानायखाय जागाया एखिनाव एखिनाव फैबाय आरो जागा न'खरनि बुंथ' गैया फैसा नांगौबा फैसा दिहुनना हरदोंमोन होननानै बुंदों खानसि खुरै थुरसि लथा हाबानि बायदिसिना खार्ज खुंनो थाखाय बेयाव गोनां जा जायो बेखौनो जुदि बियोब्ला बे फुख्रियानो हरोमोन होननानै बुंदों नाथाय सोर हरोमोन बेखौ मिथिया फुजा होयोब्लानो बे फुख्रिनिफ्राय बायदिसिना बुस्थु मोनोमोन होननानै बुंदों नङा होमबा बेखौ नों मिथिगौ आरो नङा होमबा मिथिगौ आरो आगोलनि बोराय बुरैफोरा आं नुदों बोराय बुरैफोरखौ जे आबैया बुंदों जे बेयावनो गथाय मोनोमोन जि फुजा होबानो आंखौ नांनानै खांसे फैसा नांगोनबा फैसाखौ दिहुनना हरोमोन आरो साफा खालामनानै बेखौ बेसेबां लाङोमोन खांसेफोरखौ साफा खालामनानै बे खांसेखौ फुङाव लाबोनानै उनाव खालायहै होबायदां ना सोरबा होदोंमोन खालाय माने बुस्थुफोरखौ गैला जाबाय आरो आच्छा साबायखर